dong. Balu. Balu. Am hơn này thì lại xả lại Mang chơi được không? Cái bay được. Hey, mau ngalah, urus kowe. Anu bay. Anu bay bay. Urus kowe jale, mau ngalah dik. Mas chơi cái gì? Hôm nay vui đi. Hôm nay ai Man, semua lagi. Cái là những mà chả. Ang là bông này mà. nhưng mà thưa am bữa nào xí Là đấy. mà mình đi thắng Ang ni lu dikhan lu guys no. Masuk. Itu. Man. Gedang itu kuat. Suara mana posan ada mana? Sian. ồ gửi lá lấy ra à bị Baru kali pergi. Terus gue setri aja kada aku Kuat siang. bareng saya Gusto ko recall mo. Fortunately, 이 지금 포스 문제 하나 있어. 반응 시켜. thì khá là thằng nào đấy 이거 스파이럴 시간이에요. Itu sweater ya, Pak. 스파이더 말만에 자기 아무래 빌링 타는 줄 알는 시우래. 그 정도 링 타는. Kolong nani? 네 그렇게 레벨 잘랑데. 왜 그렇게 레벨 잘랑데 mana 오르 봐요. 지금. Itu dah. Dukun dulu. 비콘 도장. 비진 랑바이, 브르비진 랑바이. 머리 포스나 시인데. Nganggo. 말라래. cái môn định định chinh khôn à khẩu rồi chinh khôn ăn rồi khúc lăng nó bầu Wah, vào lu di thật depresi deh. phải á Usual di depresi tôi tôi yêu cho thật làm mình thôi bài của Kau yang con kena menjamin? Hah? đấy Koya. Eh. như vậy mẹ ô dù tôi chắc không nói của cùi ra không lấy lòng với mà thì nào thì con tiền thắc gần phần này mel là gửi được lá bài nào đông Nè, một số nữa cùng thấy cùng đấy. Rồi nó chỉ ghép ngủ kìa. dường nào người hư khẩy đấy Anh có làm cái chuyện buôn ăn bia, làm bia. Lại thứ luôn này. Bang hagrayong na ya bese bon nango be khona ya ar owa burkhani Thế là cái này thì là bên thầy làm bia. cycle dong narna lang sala mar hobeo dongo re gudna dong jubu jerebu bon narekhol Mà mình được. tan nung làm này Nó bị anh đi anh anh bị đi bắt ra phải này. anh đi đi ra cái gì Bắt ra à bây giờ cái gì ba khăn lăng bukan mình. Ang ini kiri bayi sih. Bayang ơi. Cái gì mà chụp ang mau khuya ba jela nó lang đến một thì con sai lại cái gì con sai yang mà thay Thu nung tôi siêu mình con sao Tôi được ya, thao churu nơ, mbak bilang ya. salah nang kham
खामानि गैया सारलाखौ मिथिना आंनो साइकेलजोंनो गोलाव गोलाव नारनानै लांनानै जेनेबा ओरै खानानै दानस'नानै लां दानस'नोबो हायो एकदम मानिया आं बे खननै लांनायखौबा साला बनखौ आं गायनो गोनांखौ बेहायसो लांगासिनो दंलै नै नों लायना लांगोन ना नारेंखल बेयाव दं बै नाबा दखान थास' फिसा गैया दं नारेंखल थेन्थाया जि मोजां दङ खानो अमा फिसा दंलाय फुरागासो लांखांबाय आं दोननानै बेसेबा बुरजा आरो बे हाखर दंजोबो आरो फायखानानि उनाव थिं खानानै दं दाउ दोननो होननानै माने लुदोंमोन बेयावबो बन दं न'आवथ' न'आव बसायनानै जाया ओमफ्राय बे माबानि इउरिनेलनि थिङालाय बोरैथो गेरेबखो बबे इउरिनेलना दाख्लि सोमलि गनाया गयखौ फैना गया नांहैबायना बायह्रायावलाय मानो सायबावनो थुख्रां फिनाखिबो आंबो दाख्लै न'आव सायनोसै गैया थुख्रां जालायलाङासै नारफिनबानो माबाफिनोमोन सायग्रा गैखाया आबो फैबावलाय माबा खालामथारगोन आरो खाव जायो ना मायो थोद जाला गाव थैबाबो बावलानो माथो रहायलाया आंखौ माथो रहायलाया मानोबा गाव थैबाबो बावलानो बावला मानो इउरिन माबा बे लेट्रिन बाथरुम बायदिसिना बानायना होनायखौ फसायनानै माने बावनाय नंला आरो सोर दङ आबौ दं सिखादि गेदेरालाय गाव थांदों औ नोंसोर नों बानाय बेजोंब्रा ओमफ्राय खिन्थु बिसिना नोंसिनिसो गखसनि जादों आरो बानायनाया ओमफ्राय सायोलै हामा बे दाखिनिखौनो गावसिनि गामिनिफ्रा एफा गिदिर गिदिर बानायनानै बोरै थिखांगोन होनबाय थागासिनो दाना माबायाव हगारलायदों दा बे फेसबुकाव हगारलायदों बै टेप बोनानै नारनायखौ ओइदिनखालि नोंबो थांदोंमोन नामा दै लांनांगौ दं दै लांनायनि नारनायालाय साबैसोमोन जों साथाम ना साब्रैमोनलाय साब्रै बथल नङालै गिलाससे रोङासै साब्रैजोंनो एफा गिदिर गिदिर प्लेटखौ नारनानै थिखांबाय आरो खोरखिसे जौसिन इसिंसो गोजौ हानिफ्राय बेखौ माबा होनानै नारखोथारबायबा बुद्धि नांगौलै दैखांनो हायाबो नारनांगोनसो सोर फाग्ला बाननो हानो बे एफा गिदिर गिदिरखौलाय गावसिनि गामियावथ' बोरै बानना थिखांगोन होनलायगासिनो बेखौबो हायो औवा सोनानै गुदि खालामनानै थब्रै ओरै सानै बानगोन हायो हाया थिखांनो हाया बिराद वेट जायो गिलिर जाथारोलै बालाजों अन्थाइजों सिमेन्टजों बे सिमेन्ट बेगा 50 केजि जे मोनसेयाव आं खिन्थु मानिदों सिमेन्ट बेंक रुजुननायखौ सासे जों गामिनि बै रन्दै बिबोनां बै बेंगलिया सानसेखालि आं अरुणाचलाव खामानि मावदों बेबो बे मालिक मावनायावनो बेबो मावफै आयु नि माबाखौ 500 सिमेन्टखौ फुंनिफ्राय सानसुसिमाव रुजुनानै सेस बोख्लायजोब्बाय फाग्लासो खर' जेबो साना बियो बाननायखौलाय हाया बाननो रोङा रुजुनो हायो रुजुना मावग्राना बिसोर बिहारि 1200 थाखा 12थासिमावनो फुंनिफ्राय बोख्लायनाया बाननांगौ हाजिरा मावलांनो जाबाय दाना 200 जानानैबाबो बेखारा थाबाय मालानिफ्राय मावगोन आङो बुधबार खालिनिफ्रायसो सुरु खालामसै आंनि अस्त्रबो बिसोर नांगौ अस्त्रखौबो आं बायनांसिगोनसो ओमफ्राय रड गिदिरनि दाया आंहा दाखालि नारेंगुरियाव लाबोनायाव गोमाबाय बे रड गिदिरनि दाय बायनांसिगोन बानायहोनांसिगोन जाबाय बेनिफ्राय लांदों होनदों ना औ थांखादों होनदों थांखादों बिलाइनि बिब' बे माबानिसो बिसानोसो आङो माने ओरैबायदि खालामखायो आरो माने खामानि मावोब्लाबो बे खामानि दामानियावबाबो आङो पार्टनार लादोंबा बे पार्टनारनो हगारजोबो आं माने बुस्थुआ बन्दबस्त खालामनाय माबानाय आं दा खालामला आं माने फैगासिनो दं आंनि माबायाव ओंखायनो आं बिसोरनो हगारना होखाजोबो दा रायज्लायखादों
मासो दिनैबो गोजांगोनदां दुगैनांगौ गोजांना दुगैनांगौ Dia buku mana tu? Kosong. गारिबो Ini betul dia. गारिजों माबा सुनायजों मा Orang selebriti. Tengah awal ni lebih. मा मामिया बुंदों अबाव बुनाय जोंनियाव थांबाय फिसौजोआ आखाइयाव ओरै दांबाय होबाय होख्रावनाया ए मालायनावबा एसे जोंनाथ' बिदि गैया थांबाय दाना आखाइयाव हमबाय बोखोना माखो होबाय दाना गावखौनो गावखौनो मानो गाबनांगौ आगै बोनायखौ गाबबाय आगै बोनायखौ गाबो थ' कृष्णमोन थांनि कृष्णमोननाव ए बेनाव कृष्णासो बेनावबो क्रिस कृष्णा क्रिससो जाबाय बाबो आरो जों गामियाव सासे दंबायो हौवासायानो कृष्णा ए जोंना क्रिस सिंहरासि ए आबै हाथाइखौ मानो जाखो नोंलाय आबैनि हाथाइखौ मानो जाखो आंनि हाथाइखौ जादों जाबाय हरफिनाबा आबैनो हरफिनाबा अन्थाइ जानानै डाक्टारा सिफायदोंबा अन्थाइ जानानै डाक्टारा क्रेक सिफायथारदोंबा ओमफ्राय मारै बुंना लाखादिया आखाइ लाजेनबा एसे एनै लागोन ना लायाना हरखागोनदां हरनो माने बुंना लाखानांगौलै होजायासै अपेनिं खालि हरखागोनदां अपेनिं खालि एसे एनै लागोन लाया आंथ' आं नोंसोरखौ नों बुंदों होनखायसो आं बुंदों थियाटारा लाब जाखाना लस जाखो 70 थादोंमोन बेवहायबो बेक्ति खरस खालामखोमादलाबायनाय दंब्लाजोबबावो थाङै थुङै दा 5,000बो थांनानै थायाखै आङो साला हरसे गेटआव थाफाबाय बेयावफोर थांखालि दिनावहाय आंनो साहाखौनो जासिबावा ओरैबायदि आयु बुंबायलां गासैबो पेटाखौ ओरै जालाय नोंसोरसो बिदि सासे मानसिया आंनो आखायाव जों लांना गोसोआव लाबोदों बे जालाय सेस गैया लाबथागौजि दा बिदि जासिगोन दा अदिदा जायाखै जोंनाबो सासे मानसिया आंनो 70 थाखा फैसा होनानै हगारदों बुंबाय माबायाव सिजोनाव आङो आजावनानै खिथुथिं ओरै हगारहरनानै खिथु थ्रोब हरबाय आङो 70 दाना पार्टनार दंना सानै गोजोन साथाम बे आंनि अरदानि फिसाला गेदेर ओमफ्राय गामिनि सासे ओमफ्राय बिसोरखौ जेबो दा बुंला बुंला ओमफ्राय बिसोरनो 20 थाखा होबाय 30 थाखा गब आंबो ओइदिनखालि दावदै जाबाय माबा जाबाय ओंखाम मोनजालांखायाखै बुंना लाखा सार खामानि मावजेन फैबा एसेसो हरदो आरो आंनि फारसेयावलाय जेबो लखब मोननाय नङालाय दे जाबायबालाय माथो खालामनो नोंथांसिगौ केस नांगोन ना मबाइलाव नांगोन हा केस नांगोन ना मबाइलाव नांगोन केसबाबो जायो मबाइलावबाबो जायो मबाइलावथ' आंना मबाइलाव जायाबा नों बख'ना होनांगोन आंनाथ' जाम्बा रोखोमसोखा जे लाबोनो डिस्टार्ब जायो बिसोरो रानना मबाइलाव जेबो दाबो रोङा आङो दाख्लैबो सरकारनिफ्राय जेबो मोनफेरा आनलाखि दाख्लै खेथियावनि 8,000 मोनफेरदों नैबे माबा मा होनो नारेंगुरि माबा मावना होनाय एप्रिल मेयावबो मोनहैनो हागौ खेथियकनिया आरोबाव मोनबाय थागासिनोब्रा नोंथ' 2,000सो नुदों नामा बे फार्स्ट हाबनायनि 2,000ल'सो फैखादोंबा ओमफ्राय बे सिगांनि नोंना पेन्डिं जानानै थानायखौ बेखौ देखायाखैना
बे निउ 2000 सोनानै होनाय बेखौल'सो आगोलनि पेन्डिं हाबाखै हाबाखै 8000 ग'आव हाब्बाय ओमफ्राय ओरैबायदि लोगो लोगो बख'नो माइ हानायाव सल' हरजोबबाय 8000निबा होनबा ओरैनो मास मोनब्रैयावसो 20000 हाबबाय पेन्डिं आंनिना बेबायदि मोनबाथ' 20000 बा 10 मासनि बिदि बिहामजोनि सानैनि 1000 होबाय हाथायाव थांनानै 5000 6000सो बाहायलायो आंहा बाहायनो मोनाखैलै बिहामजोआ एसे बिदों ओमफ्राय होबाय आङो 500 फिसौला साब्रै बिहामजो गेदेरनो 500 बिहामजो गेदेरनो होबाय 1000 थांखाबाय फिसौ सानैनो बायना होबाय गस्ला पेन 1000 थांबाय जोंना बै सानैना 2000 थांबाय ओमफ्राय माखासेखौ बाय हानायाव लखब जहरबाय आं 600 1200 गस्ला गुदुं ना जानो माबा ना जानो आरो सानैनो बायबाय आं खिन्थु देग्लाय गस्ला गस्लि जेबो बायनांगौ जायाखै थ' आगोलनिबो बायबाय दहाय थाना खेखाहैदों सासे फिसाफ्रा देरलायलांबाय आंनो जेबो मोनसे बुस्थु हराखै होननानै नोंसोरजोआ सागाना मा हरनो हानो आंनि कन्डिसनखौनो नुखादों होनना बुंदां आं मा हरनो हानो नोंसोरनो बिमा बिफानि माबाखौ नायालासिनो थांबायब्ला आं दा मा दं मोसौ गायफोर हराखै गोसोआव मासे हरखांबाय मोसौ गाय फानना जाबाय गावसोरनो माथो हरनो हागौमोन ओंखायनो बे जानुवारिसिमाव नोंहामजोनि बुधनि फैसा एसे मोनोब्ला नांगौबा फालें गंसे आलना गंसेफोर हैनोसां होननानै सानदों आरो नङाबा थोरसि गंनै बेफोरबायदि आलनाखौथ' आङो बानायनो हैखांबाय आखाइनि आलनाखौ बानायनो हैखांबाय आरो नाङा होनना बुंबा फैसाखौनो 10000 हरनोसैलां होनना बुंदां आरो आंहाथ' मा दं गद्रेज बायाखैबा गद्रेज गंसे हर दंखायोलै गावस्रानो हाबाब गोजांनायावनो दिन्दुला गेलेबावबाय दासो गेलेबावबाय नुवाखै असदा थाथारनांसिगोन बा हैया बांला लांजागोनबो ओइ जाहानाव थांनिथ' जाहानावबो आब' दंबा मानो लां बेखौ गेलेलाबायथों होनना खालाबायना होबाय माबा मोना गुना दाना लेंबायसो मालाबा आरो सानाव आरो गेलेया असदाया फैबाय न'आव मोनाबाय सिया फैयो बाला दिन्दौला हाजिरा जाखोना थिखा बेसेबां जाखो 25000 सानथामजों हाया जानोहाय सानथामजों हाया बेखौ बे माबायावनो जेनेबा साइडफोरनिफ्रा जाहैयो माने होनबाबो माने रड फिंनायफ्राव माबायो आरो गुगायो माने क्रेक जानानै थायो दाइजों फेदेमनायसो नालाय बे साद लुनाया बहुद गोबाव थाखाथारनांगौ गैयाबाबो 20 दिन 25 दिना नङाबा माबा जायोना गावगोन बेहाय दालां बानायनो हैया गोग्लैगोनलै मोजां हमथा मोनाबाय न'आव थांसै गोजांबाय
आंखौ सोमोनबाय नै आंहा टिउसनाव थांसै दा गालांगोन आं हारसिंनो Hıyabala, hıyabala. Dindula na dindula. Dindula na? Dabai दोनदो फैसुना मोनायाव गेलेनो हामालै आजा मोनायाव गेलेनो हामा गामसाल' गेलेनांगौ मोनायाव सानबायदि जोंहा गोमबोरसिं सालथे फैदों सालथेनो खबर सबर मोजां ना सालथे नेटानो प्रब्लेम जाबाय थायोलै सालथे होनो सानबाबो मोजांखौनो होनोनो हाया खबर सबरा मोजां ना सालथे गाज्रिसोलै ओरैसै मानि थाखाय गाज्रि जाखो सालथे जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों आं खोनाया जेबो मानि थाखाय खोनाया जेबो जाखो सालथे आंना नै गिदिंबायसो थायो नेटानो प्रब्लेम नालाय ओंखाम जाखांबाय नामा सालथे ना जाथ'वाखैनो आरो गारना मोनामनो नोङो बबाव गारना बै थेखा लाबो बे हाखराव गारना हाबाब बै माबायाव लाबोनो खोनाला बियो कट'फिनि हाखराव नों लाबोनो होनदोंना नेटानो एफा मोजां नांदों होनबाबो जाया टावारा फुल नांदोंबाबो स्ल'थार माने बे ओरैनो माबासोलै जिअ'निसोलै बे गोजांबाय कौन कौन है
हा ओइ सारनाव थांदोंमोन एसे ओइ आदा जिदों आंजों आदा जिदों आंजों नैबे सारनाव ओइ नैयाव रायज्लायगासिनो खैथासिम थायो खैथासिम थायो बाब ओइ दालां माबा रायज्लायफैदोंमोन आरो खामानि मावनो न'आवनो होथेजोबनानै लाबायबा दावराव फैबायलै अमराखौनो हासुदै होनना फिलाबाय अमरा देख्रा जानायखौ दङ बिलाइ बिनि खाथियावनो दङ जों
बेदरा थांदोंमोन दाख्लैनो जाफैजोब्बाय ओमफ्राय दाना लाबाय आं हा फैसा गैयालै आंहा लाइक होआखैबा लाइक होदो दे सोर अन दङ कमेन्ट खालामदो सना नोङो बिदि सानोब्ला आंनि गोरबोआव हाबनानै थाबाय औ जोंहा गोबोरसिं सालथेया बुंदों भलिबल गेलेनो आं सालथे अह बाजि गेलेगोन नामा सालथे मोनायावसो गेलेगुलायनाय जोंहा आब' बिबुथिया बुंदों जाखांबाय अह नंगौ नामा बुरजा जाथारबाय नामालै आब' बिबुथि सना नोङो बिदि खालामब्ला गोसो बोरैबा मोनो बोरै मोननो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ बोरै माबोरै
स्क्रिमखौ अफ बानायब्रा स्क्रिमा अफल' बानायहर
जोंहा बि अफिसियेल ब्लगआ बुंदों बयस फैयाखै माथो आदै अह नंगौ नामा साइकेल सालायगासिनो आङो एसे बेस्थ'थार ओंखायनो बयसखौ होथ'नाय जायाखैमोन आं लाइक होआखैबा लाइक होदो दे बि अफिसियेल ब्लग खबर सबरा मोजां ना आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय दसेबाबो धन्यबाद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आं नोंनिसिम लाइक होआखैबा लाइक होदो दे
मबाइलानो मा जाखो होलालै जोंहा आब' बिबुथिया अन होनहरदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आरोबाव बुंबावदों आब' बिबुथिया ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखैलै आब' दासो नै न'आव सफैदों आङो खामानिनि एसे खोथा रायज्लायहैदोंमोन ओंखायनोथ' नेटआनो बहुद प्रब्लेमलै होनोनो बाबाय आङो
लासिं सिं जाथारबाय। गाबनोसो ओंखारबाय आङो आब' बिबुथि। टावारबो नाङा जेबो नाङा। टावार नागिरै नागिरै जेनबाय आङो। मबाइलाबो क्रेकसो जाबाय। माबा थुबा माबासो नांहैलाबायो हें बिराद जाबाय। सिगां बहुद गेम गेलेयोमोन ना फ्रि फायार गेम। ओंखायनो जाथारला मबाइलानो। आब' बिबुथिया मा बुंदों अह' आगै जालालै आब' टावारनि थाखायनो। दाउदै बायदिसो गिदिंनानै थाबाय थायोबा। बहा जानो। नोंना एसे मोजां नांबावोसो मालाय आब' बिबुथि दलद दोननानै। जोंना दलदबो दोनजाया टावारानो। दसेनो नाङो दसेनो नाङा जायगायावनो। आब' बिबुथिया बुंबावदों आंनाबो बिदिनो जायो आगै। नोंना मोजांसिन जायोलै आब'। जोंना आब' बिबुथिया बुंबावदों आंनाबो हें जाग्रा जाबाय। अह' नंगौ नामा? मालाबा समाव थुबाबो जाबावासै आंना आब'। बोरैबा जाथारबाय मबाइलानो। गोदानबो लानो हाया नालाय आब'। जोंना आब' बिबुथिया बुंबावदों ओं नै माबायदि पावार अफ अन माबायावसो जाहैखायो मबाइलानो मा जाबावगोन नै। सियायखाबायानोसै माथो आब' बिबुथि उन्दुनो। एल बि होबावगोन नामा नों आब' दाहाय? जोंहा आब' बिबुथिया मा बुंदों गोलैना जादों अह' गोलैनासो जादों होनबा। मबाइलानो गोलैदों होनबा नोंना आब' बिबुथि। रागा जोंबा दाउबो खुयो नालाय। जोंहा आब' बिबुथिया मा बुंबावदों होगोन दसे आगै हो दे आब'। होनांगौसो। एल बि रायजोनिसो जाबायलै आब' गासिबो डाटाखौनो खुलिनोनो हाया मथेथे क्लिं क्लां क्लिं क्लां क्लिं क्लां फैनाया आयौ। मानसियानो जाया ओंखायनो होनोनो बाबायसो आंथ'। नोंसिनाव फैयोलै आब'। 10 जन 20 जना। सानै साथामनि अभारखौनो जाखाया आरो आंनाथ'। जोंहा आब' बिबुथिया बुंबावदों
आगै ओरैसैनो नोंना जायो दे आब' मानसिफ्रा आंनासो जाया ओरैनो होगारनायल' जायो आरो मानसि फैनांगौ मानसिबो जाया जेबो जाया मालायफोरनावसो ज्राव ज्राव नुखायो नायनोनो बागुलायनाय कमेन्ट फरायनो बागुलायनाय जोंनावथ' गैखाया जोंहा आब' बिबुथिया बुंदों आंनावबो जायालै आगै जायोदि आब' नोंनाव मानसियानो जिबफोर गुलायनाय जाबावोसो सम लानानै नोंनाव जोंनावसो जाया थाङो फैयो सोर साबैसेनि एलबियाव हाबनो दे ओरैबायदि एलबि होयो खैथासोआव होगोन नों आब' आंबो बारा गोबाव थाला दोननोसैसो मानसिबो फैया माबो फैया सना नों माबायदि सिमां नुयो नोंजों संसार जानाय राजानि मुखुर खोन्दोनि बेरायनाय जोंहा आब' बिबुथिया अन होनदों जोंना आब' बिबुथिया बुंदों आरोबाव बुंबावदों आब' बिबुथिया बेसे गोबाव थाबावगोन आगै आरोबाव बुंबावदों आब' बिबुथिया नों दोनबा दा होगोन आगै दोननोसै आंबो आब' मानसियानो रावबो फैला
मालायफोरनावसो गोबाव गोबाव थाहैनानै माबा फैया जोंनियाव जालालै आब' दोननांसिगोन रावबो फैला मा खालामनो नोंनि अननाया Oh. आब' बिबुथिया बुंदों अनलै आगै आरोबाव आब' बिबुथिया बुंबावदों अन आब' बिबुथि आं दोननोसै दे नोंबो एलबिखौ स्टार्ट खालामहैदो दे आब' बिबुथि बाय बाय होनहरदो दे आब' थेंक इउ आब'